जिसुनि मुङै बाइबेल सिरिखौ बयबो खोनासंलां आरो नोंथांमोनाबो बाइबेल बेखेवनानै फरायफिन। बेवहाय माथायावहाय माथाइनि 13 बालाबनिफ्राय 25निफ्राय लानानै 30 सिरिसिम नोंथाङा फरायहै। बेवहाय बेबायदि लिरदों, हराव बयबो उन्दुलांनाय समाव बिसोरो थांनानै माइबारियाव गारुवा हाग्रानि बेगरखौ फोदेरनानै गालांबाय। जेब्ला माइया रज'नानै बिदां ओंखारो, अब्ला गारुवा हाग्राखौबो नुनो मोनबाय। आरो लेंफ्रा गिरिनाव फैनानै होनबाय, अ बिगोमा, गावनि हुआव नोङो मोजां बेगरखौनो फोआखैमोन खोमा, नाथाय इसेबां गारुवा हाग्राया बबेनिफ्राय रज'खो? गिरिया बुंफिनदों, बेखौ सोरबा बिसारुआनो मावबाय। अब्ला लेंफ्रा होनदों, जोङो गारुवाखौ फुगारहैनो ना? बिगोमाया बुंफिनदों, नङा, गारुवाजों लोगोसे नोंसोरो खायसे माइफोरखौबो फुनांफागोन। बुथुमनाय समा सफैयागौमानि माइ आरो गारुवा मोननैखौबो देरनो हो। उनाव आङो आबाद बुथुमग्राफोरखौ गारुवाखौ बुथुमनानै आथि सरै सरै अराव सावहोगोन आरो माइखौ बुथुमनानै आंनि बाख्रियाव सोगोन। नोंथाङा बे बोसोननि गेजेरजों मा बुजिदों? बेवहाय बेबादि बुंदों, जेब्ला माइया रज'नानै बिदां ओंखारो, अब्ला गारुवा हाग्राखौबो नुनो मोनबाय। आरो लेंफ्रा गिरिनाव फैनानै होनबाय, अ बिगोमा, गावनि हुआव नोङो मोजां बेगरखौनो फोआखैमोन खोमा। अब्ला जोङो हमनो हायो, दिनै माइ मानि फोथायारिफोर, गारुवा हाग्रा मानि एसे थौले फोथायग्रा मानसिफोर आरो फोथायै मानसिफोर। दिनै जोङो फोथायारिफ्रा दिनै गारुवा हाग्राजों दिनै नारसिनजानो नागिरगासिनो दङ, दिनै गाज्रि खालामजानो नागिरगासिनो दङ। नाथाय गोबां जोङो साननो गोनां बाथ्रा, दिनै बै गारुवा हाग्राखौ फोजोबस्रांनो थांनायाव दिनै माइफ्रा, मोजां माइफ्राबो दिनै फोजोबस्रांजायोब्ला, दिनै बेनिखायनो बुंदों, जेब्ला जोबनाय समा जागोन, जेब्ला आबाद बुथुमनाय समा जागोन, अब्लासो बै गारुवा हाग्राखौ आथि सरै सरै अराव सावनाय जागोन होननानै दिनै बुंदों। जोङो बेयावनो बुजिनो हायोदि जेब्ला जोबनाय बिसारा जागोन, अब्लासो बै इसोरखौ फोथायै मानसिफोर, इसोरनि बिसाफोरखौ नासयग्राफोर, इसोरनि लेंफोरखौ दिनै सैहोग्राफोरखौ दिनै थख' थख' खालामनानै जोबनाय सानाव बिसोरखौ गोमोर रोङै अराव सावनाय जागोन। बे बोसोना जोंखौ बेखौनो फोरोंदों। अनजाग्रा लोगोफोर, दिनै जोङो दिनै फोथायारिफ्रा दिनै माइफोर, दिनै गारुवा हाग्रा मानि बै फोथायै मानसिफोर, जे फोथायै मानसिफोरा दिनै गोबां फोथायारिफोरखौ नासयगासिनो दङ ना, मोजां बिदां ओंखारनायनिफ्राय, मोजां लामाजों थाबायनायनिफ्राय बोबथानो थांगासिनो दं। जेब्ला बै गोथारफोरखौ लांनो फैगोन, अब्ला बै समाव दिनै बै गारुवा हाग्राखौ, बै फोथायिफोरखौ दिनै थख' थख' खालामनानै बै जोबनो रोङि अरगेङाव गिथाव बाथाव दिनै सावगारनाय जागोन। अब्ला नाय अनजाग्रा लोगोफोर, जोङो फोथायनायाव गोगोम जा। जोङो बबे लामाजों थाबायदों, जोङो गावखौ हमदां आरो गावनि मावनाय फाफफोरखौ क्षमा लादो, मानोना बोसोरा बिराद गाज्रि। लोगोफोर, नोंथांमोना नुखादों जानांगौ, दिनै संसाराव गानो रोङै रकफोरजों, गिथावना सिनफोरजों दिनै जिसुआ गावनि नैथि फैफिनगोन समखौ जोंनो फोरमायबाय। दिनै बुहुमाव गोबां ख्रिस्टियान।